उरखावा सासे नापित गामि गामि थांनानै मानसिनि खानाय दारि हायो। दिनैबो बियो सेवागुरि फारसे थांगासिनो। बेयाव दिनै जोबोर गिदिर बाजार जायो। बेयावनो थांनो होनना ओंखारबोदों। हाय बे गरमावबो एथ'ग्राब होथारदों आरो दिनै बे सानासो बुहुमनि खाथियाव फैखोना बुहुमासो साननि खाथियाव थांखोथाय हमनोनो हाथारलालै देग्लाय गरमाव बारा जाथारदोंलै र' बै बिफां सिङावनो जिरायहैनांसिगोन। उरखावा बिदि बुंनानै बिफां सिङाव जिरायहैयो आरो दसेनो दो दो उन्दुलाङो। ओइ सुखे बै सिङाव नायहरलाय दिनै बे मानसिनि थैनाय सानलै। औलै सुखे बेसारा नायहरलाय एथ'ग्राब मोजांनो उन्दुना दं। मोजाङानो जागोन दे दिनै रावबो जुनार थैनाय नङा मानसिसो थैगोन। हरखाब हाया मावबाय बिफांनिफ्राय दाउफोराबो बिरलांजोबबाय। सासे जोबोर गिदिर रायखस नुजाबाय। बाबु ओइ बाबु सिखारदो बाबु ओंखाम जानो सम जाबाय। आया बिहा थैनायनि सम जाबाय जेबो थाल गैथारा माथो उन्दुनायासो आंनि जाथारदों। थांनाय जोनोमाव सोरनिबा सुखिदारसोमोन नामाब्रा हराव डिउटि होनायावनो लावना थादों। ओइ बाबु सिखारदो बाबु। सोर नोंलाय? दासो सिखारबाय नों जोबोर मोजां बाथ्रा। आंनि उदैयाव दावहा जागासिनो दे दे थियारि जादो जानोसै आं नोंखौ। बे रायखसाथ' आंखौ जामारगोनलै माबा सोलो दिहुननांसिगोन। आं जाबाय रायखस दाम्फे हारा मोदोम जायो आं अरफेले अरफेले। रायखस दाम्फे दा सानदों आंखौ साधारन मानसि आंबो सासे जोबोर गिदिर नोंसोरबायदि रायखस हमग्रासो। नों आंखौ थगायनो साननो नाङा आंखौ सिगिनो हागोन नामा नों? दे दे जानोसै आं नोंखौ उखैनाय हामथारला। र' आंनि बाथ्राखौथ' खोनासंग्रो। महाराजा धरम राजा जाय मानसिया 100 रायखसखौ हमनो हागोन बिनोनो 10,000 सनानि फैसा होगोन। आंथ' दायो 90 रायखस हमखाबायनो दानिया खालि सासेल' रायखस हमनांगौ बेबो दिनैनो हमसिगोन आं। नोंथ' हमजानो गावनो फैबाय आंनि खाथियाव नोंनि आत्माखौथ' आं हमखाबायनो दानिया नों बबेयाव गबावनो? मा बुंदों? आंनि आत्माखौ हमबाय आं माथो दाबो थांनानैनो दं। रायखसनि बिदि बुंनायाव उरखावा जलंगानिफ्राय आयनाखौ रायखसनो दिन्थिना होनायसै। रायखसा आयनायाव गावनि महरखौ नुफिनना थारैनो गावनि आत्माखौ मानसिया हमना दोनमारबाय सानबाय। गोरा आंखौ निमाहा होदो गोरा आंनि गोरोन्थि जाबाय अन्नानै आंनि आत्माखौ हगारदो। आंथ' सासे अन्थाव बाथाव हाराव राव रायखससो। जाया आंहा राजानो नोंनि आत्माखौ हैनानै 10,000 सनानि फैसा लाथारनांगौ। फैसा? नोंथांनो फैसा नांगौ? बे बिफां सिङाव 10,000निबो बारा सनानि फैसा दं। माबोरै फोथायनो आं नोंखौ? मा फोरमान दं नोंनाव बे बिफां सिङाव सना दं होननानै? उरखावनि बिदि बुंनायाव रायखसा बिफांखौ बुखुनानै ज्राव गारहरो। अब्ला थारैनो जोबोर गोबां सना नुजायो। गोरा नै आं नोंनो सनाखौबो दिहुननानै होबाय दाथ' आं थांनो हासिगोन ना गोरा? हाया आंनि गासै खामानि मावना होग्रोनांगोन अब्लासो नोंनि आत्माखौ हगारना होगोन आं अब्लासो नों थांनो मोनगोन। दानिया आंखौ न'आव दोनहै आरो बे सनाफोरखौबो लाफा। दानिया आं थांनो हासिगोन ना? बै उखुम सायाव नायहरलाय मा नुदों? उखुमानो गैला माथो गब्लंजोब्बाय। औ दानिया नों बेखौनो मोजां खालाम। उरखावनि बिदि बुंनायाव रायखसा उखुमाव थांनानै उखुमखौ फोसाबनो हमबाय। उरखावा रायखसखौ जोबोर खामानि थिनबाय दै रोगानो होबाय बन लाबोनो होबाय। गोरा आं जोबोर मेंबाय आं थांनो हासिगोन ना? औ थांदो नों उदां जाबाय दानिया। गोरा आंनि आत्माखौ हगारदो। उरखावा आयनाखौ दिहुनना जानला मानला मन्त्र खनना होबाय आरो आयनाखौ रायखसनो उल्थाथिं दिन्थिबाय। अब्ला रायखसा गावनि महरखौ नुवाखिसै आरो सानबाय गावनि आत्माया उदां जाबाय आरो खुसिजों बिरलांबाय। दिनै आं मोनसे बाथ्रा मिन्थिबाय दे खिन्थु माब्लाबा बोलोजों नङा सोलोजोंबो खामानि मावनांगौ।